guys, खुलुमबाय नैबेनो जोंहानि फुख्रि मावजिखौ गाबाय आङो जोंहानि फुख्रि guys माने बियो दैज्लांबाथाय बुंजोबो दैया ओमफ्राय नाखौबो हगारनाय जायो बिदिनो दाथ' गैया नायानो हगारदोंमोन बे बोसोरावहायबो ओमफ्राय मा जाबाय नायानो थाला एकदमबारे जिबौ जायो ना मा जायो मिन्थिया बेवहाय ओरै बुंजोबो बिसिम गोजौ गोजौ जाथारो बुंजोबो बहाय गासिबो दै जाजोबो बहाय एकदमबारे ओरै बुंजोबो ओमफ्राय बिनिफ्रायहाय मा जायो नाखौ हगारबा मोनजायो एसे न'आवहाय मोनजायोबो जाया मोनजायो आरो बिदिनो दिनैहाय जेबो गैया दिनै नोंथांमोननिहाय माने जोंनि ओरैनो खाथि खालानि दुब्लि आरो बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन आं दा मा लांफैदों मोसौसो लांफैबायदों आङो मोसौ खाथि खाला दुब्लिजों गासिबो बेनो ओरैहाय मा थाबाय जोंनि न' थाबाय ओरैजाय न'खौ नोंथांमोन उनाव खोन्थागोन दा खोन्थाथ'ला उनावहाय खोन्थानोसै नोंथांमोननो आरो आं दासान्दि ओरैहाय थांनो मोनाखै ओरैहाय थांनांगौ एसे खामानि दंमोन ना बिजि जादोंमोन बेखायनो थांनो मोनाखै ओरैहाय थांगोन थांनानै नोंथांमोननो माने ओरैहाय गामियावहायनो आरो ओरै गासिबो गिदिंना भिडिअ क्लिप खालामनो सानदों नोंथांमोननोहाय लाबोगोन आङो ओरैनो दिनै एसे जास्ट भिडिअ खालामजेनबाय हेयौ मेंलायलायबायसो गुवारथार दुब्लि आरो गासिबो दुब्लिजोब बियो गासिबो दुब्लिजोब मेंलायबावबाय लोगोफोर ससे फैनायावनो थाबायफेरला अयबास गैला जा मेंनो ओंखारो बिराद गुवार दुब्लि गासिबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाबानो जाया दे लाइकबो खालाम आरो कमेन्टबो खालाम नोंथांमोनखौ गले गले बुंबाय थायोना लाइक कमेन्ट शेयार खालाम अब्लासोथ' मोजां मोनोना भिडिअ बानायनो नङाबा मोजां मोना आं दा मोसौखौ लाबाय थांनोसै न'आवहाय हाब साना गोजा जालायथारदों हनै खायसे नुबावला आंखौ नोंथांमोना साननो हागौ मोसौखौ मानेथ' सानाव लाबोखो खिन्थु आङो माने न' खाथियावसो दोननानै दोनगोन लोगोफोर गलियाव खाथ'आ दानो बायो दाहाय मोनाबाथाय माने लांफैनो बायो अयथासारनो ओंखायनो न' खाथियाव खाना दोनसै आरो दाहाय खोमसि जाबावबा गलियाव खाना दोनसै नै आरो बिदिनो लोगोफोर आङो सम मोनोब्ला एबार मा खालामगोन गामियावहायनो एसे ब्लग भिडिअ लाबोगोन आरो ब्लग भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो दिन्थिगोन ब्लग भिडिअ लाबोनानै नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा थाबैनो ब्लग भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोनखौ गले गले बुंबाय थायो आयौ आंखौ बोज्रेलबावबाय फैद' आरो नोंथांमोनखौ गले गले बुंबाय थायो भिडिअखौ नायनानैल' नोंथांमोना थानाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला इन्टारेस्ट दङब्ला आंनि भिडिअ नायनानै नोंथांमोना चेनेलाव साबसक्राइब आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामनो नोंथांमोनहा बावनाङा आरो लोगोफोर फंसे खोथा नोंथांमोना साबसक्राइब खालामनानैल' थानाङा खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनो दाबाव जेब्ला आं भिडिअ गोदान गोदान आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोननिसिम सिगांग्रो सौहैग्रोगोन बाय